दिनै 30 जुन 2020 फैदो दिनैनि माखासे हेडलाइन निउज ब्रेकिं निउज आरो इम्पर्टेन्ट निउजफोरखौ फारियै मिथिना लानि। गिबि खौराङा जाबाय लाभलि हटेलाव चाउमिन जानानै थैनाय सेंग्रानि मुङानो जाबाय भुमिधर ब्रह्म। नैबे नुबाय थानायानो जाहैबाय भुमिधर ब्रह्म। बे बिथाङा चाउमिन जानानै लाभलि हटेलनि चाउमिन जानानै गावनि जिउखौ फोजोबना लानांगौ जाबाय। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय 3 नं पलकाता गामिनि लक्षन बर'नि गय बारि बिथा गायग्रा हा गासै 2 बिगासो दंमोन, नाथाय दैबानाजों सिलिंखार जाबाय। बिथाङा दा गोबां दुखु जागासिनो दङ। आसाम सरकारा थाबैनो बे जाथायखौ नोजोर होब्ला मोजां जागौमोन, नाथाय मा बुंनो दासिमबो जेबो नोजोर होआखै। लोगोसे जोंनि बे बिटिआरआव मैदेरनिबो गोबां दावराव दावसि जागासिनो दङ। भुटान बर्डाराव थानाय बर' रायजो राजा बिथांमोना गोबां दुखु खस्थ' सहायगासिनो दं होननानै खौरां मोननाय जादों। नंगौथ' लोगोफोर, भुटान बर्डार खाथिफोराव हाग्रा खाथियाव मैदेरफ्रा गोबां फैयो। सोरनिबा न'खौ सिलिंखार खालामो, सोरनिबा माइखौ जाफैयो। बेबायदिनो गोबां दुखु खस्थ' सहायनांगासिनो दङ भुटान बर्डाराव थानाय बर' रायजो राजा बिथांमोनहा। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय बिमला बसुमतारी आब'खौ बुथारनायनि गुबै जाहोनानो जाबाय खोमसि फोथायनाय। आसरित लोगोफोर, दाबायदिनि जुगावबो खोमसि फोथायबावो। दा 2020 बे 2020 मायथाइयावबो खोमसि फोथायलायनाय। बे खोमसि फोथायलायनायनि थाखायनो मा जायो मा जाया नोंथांमोना गावनि मेगनजोंनो नुगासिनो दङ। लोगोसे लखिमपुरावबो शिखामणि बरुवा मुंनि सासे फरायसाया जिबौ सौजानानै थैनांगौ जाबाय। नैबे नुबाय थानायानो जाहैबाय शिखामणि बरुवा जिबौ सौजानानै थैनांगौ जाबाय। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय फैगौ 15 आगस्टआव भारत सरकारा अनलाइन मार्केट प्लेसखौ फोसावगोन। भारतनि ट्राइबेल सुबुंफोरा अनलाइननि हेफाजाबजों न'आव थानानैनो बायलाय फानलाय खालामनो हागोन। जोबोर मोजां खौरां बियो। मा जायो नायनोसै। 15 आगस्टआव लन्च खालामनानै होगोन होनदों अनलाइन मार्केट प्लेसखौ। बेनि हेफाजाबजों गोबां सुबुंफोरा मुलाम्फा जागोन, न'आव थानानैनो बायलाय फानलाय खालामनो हागोन। लोगोफोर, दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेलनि आइकनखौबो सोनानै गालां। अब्लासो आंनि गोदान भिडिअफ्रा नोंथांमोननिसिम थाबैनो नटिफिकेसनाव सहैगोन। बाय बाय।